Hai लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोन गासिबो आंनि गुबुन मोनसे ब्लग आरोबाव फिन खेबसे बरायनायखौ जासिहरनाय थाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ माने आङो दाखालि पोस्ट होदोंमोन नालाय इउटुबाव जे नोंथांमोना आंनाव मायबाफोर आंनि बागै मिथिनो लुबैदोंबा कुइसन खालामनानै स' बिनिनो आं दिनै नोंथांमोननि सेराव एन्सारखौ लाबोनो सानबाय आरोना लोगोफोर स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय लोगोफोर बेयो आंनि फार्स्ट Q&A नि भिडिअ आरोना आसा खालामो नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन होननानै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो गोसोब्ला नायलांबाय लोगोफोर स' फार्स्टआवनो आं नोंथांमोननि कुइसनखौ नायनो लानानै ससे मा मा दा दुइ दिन nalge ro जा दुइ दिन bisa so आं नोंथांमोननि माने कुइसनखौ दिहुनना लाबाय आरोना लोगोफोर मोनसे नायनानै खोन्थालांनोसै खोन्थानो माने एन्सार होनानै खोन्थानोसै आरोना लोगोफोर ओमफ्राय स' फार्स्टआवनो आंनि मुङा रश्मि बर' आरोना लोगोफोर ओमफ्राय बांसिनानो सोंदों आंखौ अबेनि नालाय स' आङो रङियानि आरोना जोंनिया रङिया ओमफ्राय गामिया देरगुसि ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ जोंनिया तामुलपुर आरोना लोगोफोर बेनिफ्राय मा होनो बिपुल ब्लगआ सोंदों आरोना नोंना एक्टरा अबेनि आरो नों बेसे बैसोनि आइ एम फ्रम तामुलपुर स' आंना एक्टरा बबेनि बे कुइसनखौबो बुहुदानो सोंदों आरोना लोगोफोर जे आंना एक्टरा बबेनि नालाय स' आङो बेखौ माने एन्सार होथ'ला आरोना लोगोफोर एक्टरा बबेनि बेखौथ' दा खोन्थाथ'ला आङो माने उनाव टाइम फैबा खोन्थानोसै बेनिफ्राय आंना बैसोआ बेसे जाखो होननानै बैसोखौबो बहुद सोंदों आरो ना मानसिफोरा ओमफ्राय आंनि बैसोआ 24 जाबाय आरोना लोगोफोर बेनिफ्राय आरो मा होनो गामियारि सेंग्रा बियाथ' मा होनो खैथा सोंदोंथाय 6था सोंदों आरोना 6था ओमफ्राय फार्स्टआवनो सोंदों 1 नाम्बाराव नोंनि बैसोआ बेसेबां जाखो होननानै स' आंथ' खोन्थाखाबाय आंनि बैसोआ 24 जाबाय आरोना ओमफ्राय सेकेन्डआव सोंदों नोंना आराम मोननाय दंना गैया होननानै आराम मोननाय माने मोजां मोननाय दंना गैया सोंदों आरोना स' आंना मोजां मोननाय दं आरोना ओमफ्राय थार्डआव सोंदों नोंना एक्स बयफ्रेन्डआ साबसिन डेन्जार कुइसन सोंदों आरोना ओमफ्राय आंना एक्स बयफ्रेन्डआ सासे दङमोन आरोना ओमफ्राय नोंसा न'खरनि फेमिलिया साबेसे आरो सोर सोर स' जाहा न'खरनि फेमिलिया साबा आरोना लोगोफोर जाहा मामि पापा ओमफ्राय फंबाय सासे बिनानाव सासे दंफाय आं ओमफ्राय नों दासान्दि फरायगासिनो दंना गैया आरो फरायगासिनोबा बेसे स' आं दा फरायगासिनो गैया आं दा ग्रेजुवेसन कमप्लिट जाबाय आरोना लोगोफोर जिखियानो जा आं नोंखौ फसायखोमाना दं आरोना थेंक इउ आंखौ फसायखोमाना दंनिफ्राय मिनि बाला गयारि आगैया सोंदों आरोना गुमैया सोर बहानि खिथादोनो स' आं बिनि एन्सारखौ दा होथ'ला आरोना आगै उनाव होनसै ओमफ्राय निजोम बर' अफिसियेला सोंदों इयार्स माने आंनि इयारखौ सोंदों आं आरोना स' आंना 24 इयार्स जाबाय आरोना ओमफ्राय डिस्ट्रिक्टआ आंना तामुलपुर ओमफ्राय फरायगासिनो ना फरायलानो आङो फरायला दा आंना ग्रेजुवेसन कमप्लिट जाबाय ओमफ्राय बेखिनियानो दे फ्रेन्ड आंना कुइसनानो खिन्थुदे आंखौ कुइसन खालामनायनि थाखाय ओमफ्राय अम्बिका बासु अफिसियेला सोंदों मा होनो अबेनि नों लोगोनो आङो माने रङियानि आरोना मलि आदाया सोंदों नों माला जुलि जागोन खोन्था आरो आराम मोननाय दंना गैया बिएफ दंना गैया खोन्था आं माला जुलि जागोन बेखौ आं खोन्थाथ'नो हाला लोगोफोर माला जायो मिन्थिला दा ओमफ्राय आराम मोननाय दंना गैया माने आंना मोजां मोननाय दंना गैया बेखौ सोंदों आरोना स' आंना मोजां मोननाय दङ ओमफ्राय बेखिनियानोसै आरोना लोगोफोर माने आंखौ बेखिनिखौनो सोंदों स' आं बेखिनिनो एन्सारखौ होबाय आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों ओमफ्राय सोरबाफोर आंनि बागै माबाफोर मोनथिनो गोसो दंबावोबा सोंबानो जाबाय आरोना लोगोफोर आं एन्सारगोन स' दिनैनि भिडिअ बेखिनियानोसै बाय बाय लोगोफोर